BTC गोरोबथायाव मख'नाय दं बर' रावा BTCनि गिबि राव। दिनै अखमिया भाषा आरो बर' भाषाया मोननै ओइट शेड्युल दिनै राष्ट्रीय भाषा। गतिके जोंनि BTCआव रोखायै लिरनाय दङ दि बर' रावा दिनै बिनि फार्स्ट लेंगुवेज, बिनि गिबिसिन लेंगुवेज। दानि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमाया बेफोरनि सायाव नोजोर होनांगोन। BTC गभर्नमेन्टनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ दे नोंथाङा दिनै बेफोरनि सायाव नोजोर होनांगोन। जोंनि बिमा रावा BTCआव गिबि राव। BTC मोननानै जोंहा मोनसे पावार दङ निजे खुंथायनि, जे जोंहा दिनै जोंनि बिमा बर' रावा BTCआव फार्स्ट लेंगुवेज। दिनै सोरबा अनाबर' गुबुना दावराव खालामोब्ला बिखौ लिरनांगौ बे नङा, बियो जोंनि संबिजिरनि मोन्थाय। सोरबा बेक्तिया दिनै अनाबर' बिथांमोना सोरबा गोब्रामोब्ला सोरबा दिनै दावराव खालायोब्ला बेखौ दि बेयाव लिरनांगौ बे नङा, बे जाबाय कन्स्टिटिउसनेल राइट्स, भारतनि संबिधाननि जोंहा मोन्थाय दंखायो। तामुलपुराव बर' रावजों लिरनाय हांखोखौ लानानै थांनाय सानाव गुबुन हारिनि सुबुंफोरा तामुलपुर जौमा फरायसालिनि गेटआव बर' रावजों लिरनाय रावखौ बोखारनाय नुनो मोन्दोंमोन। बे जाथायखौ लाना बनसुनि मावफुं आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि गोख्रों फिनजाथाय। सोरबा आफादफ्रा दि बेखौ बुंलायनांगौ, सोरबा आफादफ्रा दि बेखौ दरना होनांगौनि गैया, सरकारानो जोंनि बर'फोरनि। गतिके नोंथांमोना जोंनि BTC सरकारा दिनै बेखौ थाबनो माने सलिउसन खालामनांगौ एबा रिएक्सन खालामनांगौ। गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि रेन्जार प्रान्जल तालुकदारा बर'फोरखौ सैमाजों रुजुनाय जाथायखौ लानानैबो मिरु बनसुआ फिनजाथाय होदों। बर'फोरखौ गादबनाय नासयनायफोरखौ BTC सरकारा नोजोर होनांगोन। जोंनि बर'फोरखौ बेबादि आखु खालामनाय, नासयनाय, गादबनाय जाफिनोब्ला गोजोन होनना जों माब्लाबाबो लानो हानाय नङा। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार खोन्दो बनसुनि सिङाव रायमना बनसु खोन्दोसाखौ गोदानै दाफामनानै लायो। बे दालाइसाखौ दाफामनानै लानायनि गेजेरजों बनसुनि मावफुं आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव आथिखालाव BTCआव सोमजिनाय बायदि बायदि जाथायफोरनि सायाव फिनजाथाय होनानै बनसुखौ दानानै लाफिननायनि सायाव बाथ्रा बुंनानैबो एरैबादि बुङो। नैबे मिडियानि गेजेरजोंनो आं गासैबो जोंनि बर' आइ आफा गासैनिसिमबो आङो खावलायहरनो सानदों दि जोंहा दिनै नैबे रायमनायावहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बनसुनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै बे रायमना आन्सलिक कमिटिनि आन्दाराव नैबे जोंना जमदुवार आन्सलिक कमिटिनि सिङाव रायमना इउनिट एबा खोन्दोसा बिथांमोननि दैदेननायाव नैबे हाबाफारिया जानो थांदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि नैबे इउनिट एबा आन्सलिक खोन्दोसानि जिथु माखासे बिबानगिरि बिथांमोनहा दिनै सोरबा फरायनानै सोरबा साख्रि मोनबाय, सोरबा गोजानाव फरायहैबाय, बिथांमोननि जायगायाव गोदान 17 जनसो लाइमोनफोर बे बिथांमोना दिनै जगदान जादों। आरो बिनि गेजेरजों जोङो माखासे समाज फोसाबनायनि जिथु हाबाफारि बेखौबो जों लादों। जिहेतु जोङो दिनै मिथिनो मोन्दों दि जोंनि गसाइगाव ओनसोलनि नैबे रायमना एबा नैबे जमदुवार ओनसोलाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा माखासे ड्राग्स जानानै गोबां आन्दायनानै दङ। दा बेयावहाय जोङो बेखौनो खावलायनो सानदों एबा रायजो राजाखौ बुंदों दि दिनै जोंनि गारजेन बिथांमोनहानो एबा समाजनि दैदेनगिरि बिथांमोनानो नोजोर बोनांगोन। जोंनि उन्दै उन्दै देरफुनाय लाइमोन बिथांमोना बुजिस्लाबनो हाया। आरो बिनि गेजेरजों जोंनि बर'फोरनि बिरोधि दिनै असमिया बामोन बिथांमोना गोबां एजेन्टसफोर, ड्राग्स डिलार्सफोर जोंनि गेजेराव दिनै फाथायनानै जोंनि जाथिखौ, हारिखौ दंस' खालायनायनि जि षड़यन्त्र बेखौबो बिथांमोना बानायबाय थादों। गतिके बिनिफ्राय गोजानाव थानांगोन, बेखौ जों बिथांमोननो खावलायदों। आरो बेजों लोगोसे जोंहा बे ओनसोलाव गोबां जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोर, स्पेसियेलि जोंनि आइजोफोर बिथांमोना दिनै आनला सानला गोबां जायगायाव थांनानै गोबां आन्दायनाय, गोबां माने प्रब्लेम जानाय, गोबां जेंनाजों भुगिनांदों। गतिके दा बिथांमोना इजिलि जोंनि बर' आइजोफ्रा, बर' हिन्जावफ्रा बे गुबुन जाथिनि माखासे
मोजां मोजां राव बुंनायाव जिहेतु मोनसे माने आन्दायनानै बिथांमोना गुबुनजों थांनाय गोदाव सोराव जाहैनायनि जेंनाफ्राबो गोबां बे ओनसोलाव दिनै सोमजिखांनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे जों खावलायदों दे जोंनि मानगोनां हाबा जाखानाय आइजोफोरखौबो जे नोंथांमोना जि उन्दै सासे थानानैब्लाबो गुबुन उन्दै गोनांखा हौवाजों खारफानाय थांफानाय बेफोरबायदि जेंनाखौ जाहाथे बन्द' खालामो आरो जोंनि समाजनि दैदेनगिरि रायजो राजा नोंथांमोनाबो जिहेतु बेफोरखौ नोजोर होनानै माबा मोनसे फोजोबनाय एबा कनक्लुजन माने मोनसे लामायाव लाबोयो बेखौ जों गुरैयै खावलायहरनाय थायो। मा बुंगोन? बेयो जोबोद दुखुनांथाव। जोङो जेब्ला बे जाथाया जादों जोंनि मानगोनां चिरां डिस्ट्रिक्टनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों थिनहरदों आरो बिथांमोना अन द स्पट थांनानै माखासे इनभेस्टिगेसन खालामनानै जि माखासे केसनि जि मोनसे कर्टआवहाय प्रसिडियर्स दङ बिथांमोना बानायदों आरो बिनि गेजेराव जोङो मिथिनो मोन्दों दे मानगोनां रेन्जार बिथाङा गुबुन हारि आरो बिथांमोना जिथु रेसिस्ट बेथ' जातिनि एगेन्स्टआव खोथा बुंदों बेखौ जोंनि बर' रायजो राजा बिथांमोना हजम खालामनानै थानो हायाखै दा बिनि थाखायनो काउन्टार एटाक खालामनाय जादों। दा गतिके जों बेखौसो बुंनो थांदों दे जोंनि बिटिसिआ मोनसे फिसा काउन्सिल जे ट्राइबेलफोरनि जौगानाय ट्राइबेलफोरनि राव हारिमु ट्राइबेलफोरनि हा हुनि मोन्थाय ट्राइबेलफोरनि मोनसे थांनानै थानायनि अधिकारखौ भारत सरकारा जोंनो होदों। गतिके जोंहा मोनसे फिसा काउन्सिल दं जाय काउन्सिल बिटिसि काउन्सिलखौ दाय सालायनाय सरकार मानगोनां बिटिसिनि CM प्रमद बर' बिथांखौसो जों बुंनो सानदों जिहेतु बैफोर बादे माखासे रेसिस्ट जाय जिनिसा भारतनि संबिधानाव जायगा गैया दा बैफोर बादे जोंनि बर'फोरखौ नासयनाय गादबनाय नेवसिनाय बैफोरखौ बिथांमोना नोजोर होनांगोन। जिहेतु जोंनि बिटिसि सरकारा गोख्रों भाबै बिथांखौ दायनि साजा खालामनांगौ आरो जाय बिथांमोना दिनै माने रायजो राजा बिथांमोनहा सरकारनिफ्राय साजा मोनबाय बिथांखौ गाग्लोबनायाव बिथांखौ बरनफिननांगौ आरो बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोंनि गेजेराव जाफिना। मानो होनब्ला जों मिथिदों दे बिटिसि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंहा सान्थि सुक्ति फैबाय दा बेफोरबादि जोंनि बर'खौ नंखाय भाबै बेफोरबादि थाथा खालामनाय बेफोरबादि नासयनाय गादबनाया जाफिनोब्ला जों बेखौ मालाबाबो सान्थि जोङो होननानै जों लानाय नङा। दा बेफोर जाथाया जोबोद दुखुनांथाव भेरि आनफर्चुनेट। दा जों मिथिगौ दे भारत सरकार आरो आसाम सरकारा 2003आव BLT गेदेमा बिथांमोनजों सुक्ति खालामनानै जों मोनसे 6 शेड्युल जों मोनसे माने काउन्सिल जों मोन्दों। बे काउन्सिलाव ओरैबादि मोनसे मेनसन खालामनाय दं बे काउन्सिलाव जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गासिबो धोरोम आसार खान्थिखौ बर'फोरनि थामोनथाखौ राजनितिक अधिकारखौ जों मोनगोन। गतिके 2003नि गेजेराव बर'फ्रा मोनसे सुक्ति जोंनि गेजेरजों मोनफादों दि बर' रावा दिनै 8 शेड्युल बर' रावा राष्ट्रीय भाषा जादों। बिनि गेजेराव दिनै आसामाव दिनै असमिया भाषा आरो बर' भाषाया मोननै 8 शेड्युल दिनै राष्ट्रीय भाषा। गतिके जोंनि बिटिसिआव रोखायै लिरनाय दं दि बर' रावा दिनै बिनि फार्स्ट लेंगुवेज बिनि गिबिसिन लेंगुवेज। दा दिनै आं बेखौसो बुंनो सानदों दे बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ दे नोंथाङा दिनै बेफोरनि सायाव नोजोर होनांगोन आरो जाय तामुलफोर जाय स्कुलाव बे बेनारखौ लिरदों गेटआव बे स्कुलाबो बिथांनिनो जायगायाव जोनोम जायगायाव। गतिके जोंहा दिनै 6 शेड्युल बिटिसि मोननानै जोंहा मोनसे पावार दङ निजे खुंथायनि जे जोंहा दिनै जोंनि बिमा बर' रावा बिटिसिआव फार्स्ट लेंगुवेज। दा गतिके सोरबा बेक्तिया दिनै अना बर' बिथांमोना सोरबा गोब्रामोब्ला सोरबा दिनै दावराव खालायोब्ला बेखौ दि बेयाव लिरनांगौ बे नङा। बे जाबाय कनस्टिटिउसनेल राइट्स भारतनि संबिधाननि जोंहा मोन्थाय दंखायो। गतिके जोंनि बिटिसि सरकारखौसो दिनै बनसुआ बुंनो थांगोन दे नोंथांमोना दिनै बेफोरखौ नायनानै थानायनि नङा गोहोआनो जोंनाव दंखायो बर'फोरनियाव। गतिके बेखौ इमप्लिमेन्ट खालायनांगौसो। दा सोरबा आफादफ्रा दि बेखौ बुंलायनांगौ सोरबा आफादफ्रा दि बेखौ दरना होनांगौनि गैया सरकारानो जोंनि बर'फोरनि। गतिके नोंथांमोना जोंनि बिटिसि सरकारा दिनै बेखौ थाबनो माने सलिउसन खालामनांगौ एबा रिएक्सन खालामनांगौ बे जोंनिफ्राय हांख्रायनाय थाबाय बिथांमोननिसिम।